लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बिस्थिबार आरो समा जाबाय बेलासिनि 5:30 आं थांगासिनो दङ बेलथला फारसे। दिनै बिस्थिबार हाथाय जायो आरोना बेलथलायाव खेबनै बाजार जायो सप्तायाव खेबसेया देवबार खेबसेया बिस्थिबार आरोना। दिनै बिस्थिबारखाय दिनै हाथाय जागासिनो ओमफ्राय सानदेआव जायो। हारसिं जे बहाथो लोगो मोनबाय थानाय नङा होमबा, अफिसनि लोगोफ्राबो मेंनानै रुमाव थांजोबखायो, बिसोरखौबो मोनबाय थाया। बेनिखायनो हारसिं जाखिनि खामानि मावनांगौ हारसिंनो मावो, हारसिंनो बाजार खालामो, सोरखौथ' मोनबाय थानो। दानि जुगाव बयबो बिजि नङा होमबा लोगोफोर। आंना घरिया ना आखायावसो देद्रायो आरोना, बेखौ एसे फाहामहैनांसिगौ, नोरैसो जाबाय ब्रेसलेट बायदिसो जाबाय। बेनिखायनो घरि दखान नागिरगासिनो आङो लानो थाखाय, माने गोदान फाहामनो थाखाय आरोना। गोदानथ' लाया, बेखौनो फाहामगोन। बेबो गोदानानोखा बाट देद्रायदों आरो। मास्क गानबाथाय रायज्लायनोनो हाखाया, आयु गन्थ'आनो होथेजोबखायो। नै जाबाय आंना घरिया। मोनसे खामानि जागबाय। दायो केमेरा स्टेन्ड लायनो थांनि आङो। प्लानिंथ' बानायनानै फैयाखैमोन, थेवबो थांनोसै आरो। हनै बासआबो फैबाय, बे बासजोंनो थांनोसै। मोनोना मोना नायनोसै मा जायो। बिराद गोबावसैमोन लानो साननाया, दिनै लामारो। केमेरा स्टेन्डखौथ' मोनबायमोन, नायलाय बे गावनो गोनो गोथो जाबाय थादों, फाहामनो रोङाखै। माने बुस्थुआ गाज्रिमोन आरोना, उनावहाय न'आव लाबोबा बांसिन गाज्रि जागोन आरो। आंथ' बारा मोजां आइडिया गैया, बेनिखायनो आं लायालासिनो फैफिनबाय आरो। ओमफ्राय केमेरा खालामबाय थाखानायखायसोहाय, नङाबा थगायनानै हरगौमोन बिसोरो आंनो। बेनिफ्रायलाय आरो माथो दंबावो, दुमफाव लोदो बुसावा उखैलायबाय, साहा गांलायबाय, जेराव थाङो साहा कफि गांबाय थायो आङो। बेनिखायनो बेयाव लोंनो होननानै एसे हाबबाय। आरो बे दखाना ना नायनानै लाखा लोगोफोर, बिराद गोथाव बुस्थु मोनो बेयाव। तन्दुरि चिकेन काबाब मा नामथाय मिन्थिया आरो, गोथाव मोनो आरो। बे आं कफि लोंनानै हाबबाय। माबा मोनसे जानो लाग्रोनि र', उदैयाव मा एन्जर खारलायबाय उदैयाव आंनि उदैयाव। जेराव टाइम मोनो, जेराव जिरायनो मोनो बेयावनो खालामो आरो दसे एडिटिंखौ। उपाय गैया, नोंथांमोननि थाखाय बेखिनिखौथ' मावखानांगोन नङा होमबा। लोगोफोर बयहाबो मोनसे गोदै हुदा थायो नङा होमबा। आंहाबो बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो मोनसे हुदा दङ। बे हुदायानो जाहैबाय कफि बा साहा लोङोबाथाय ना बेवहाय बिस्कुट, माने बिस्किट ना, जों बर'आव बिस्कुटसो होनोहाय, बे बिस्कुटखौ सोमनानै जायो आरो बे हुदाया दासिमबो दं आंनाव। बेनिफ्राय डाइरेक्ट आंना ग्रसारि दखानाव फैबाय, बिनिफ्राय बायदिसिना फिसा लानांगौ बुस्थुफोरखौ लानोसै सानबाय आरो लाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना। मैगं थाइगंखौथ' आं लाखाबायमोन, नाथाय भिडिअ'आसो गोमाबाय आङो, ओंखायनो भइस अभारसो होनांदों आं। माखासे भिडिअ'फोर दंबावोमोन, नोंथांमोनखौ आङो थांनाय एपिसोडाव बुंदोंमोन आरोना, थांनाय भिडिअ ब्लगाव। बेयाव नोंथांमोननि सोंथिनि फिननायखौ लाबोगोन होननानै, नाथाय आं रेकर्डबो खालामखांबायमोन आरोना, भिडिअ'खौ शुट खालामखांबायमोन। ओमफ्राय थायासै आरोना, बहा उरायलांखोथाय। ओमफ्राय आंहा बारा टाइम गैयाना भिडिअ'खौ गले खालामबाय थानो, बेनिखायनो जाखिनि भिडिअ' दङमोन बेखिनिखौनो आं ब्लग बानायबाय आरो। आसा खालाम नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाय नङा, बाट नेक्स्ट भिडिअ आं लाबोथारगोन। फाइनालि लोगोफोर आं रुमाव सफैनानै मा लाबोदों खिन्थिनि र' आं नोंसोरनो।
जा गाजाबो दुखुनांथाव भिडिअ बानायनायानो गैला ओमफ्राय नै आं फट'खौसो होनांगौ जाबाय आरो ना माखासेखौथ' आं जाखांबायमोन बेखौलाय आं बोरै भिडिअ खालामफिनबावनो आरो ना बेखायनो फट'खौनो नायदो नै आं बेखिनिखौ लानानै फैदोंमोन आरो मैगंखौथ' आं किटचेनाव दोनहैखाबाय आरो आं मा बुंबावनो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै आङो ओमफ्राय जेसेबां हायो थाब थाब भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोननि खाथियाव हारसिं मानसि बारा भिडिअ लाबोबाय थानोबो हाया नङा होमबा